आरो खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै आंहा फार्स्ट टाइम होननांसिगोन सिगाङाव उन्दै समाव मोसाफैदोंमोन खोमा गोसोआव गैला ओमफ्राय नै दिनैसो गोदान फैफिननाय जाबाय आरो गोजोननाय मोनदों नोंथांमोननियावनो देग्लाय आं फार्स्ट बिजिरगिरि महरै नुजाफैबाय आरो सिगांबो माने देग्लायनि फार्स्ट होननानै माने जागायजेननाय होननानै आङो साननानै लाबाय दिनै जोङो बादायनायनि माने जि टटेल होदों बेनो जाहैबाय गासै 50 माने 50 मार्कआव जों सायख'नाय जागोन जागायनायाव जोङो 10 मार्क लानाय जादों जागायनाया एकदम बिराद स्टेन्डार्डै फैनांगोन बैथिं नै बिथिंनिफ्राय हाबनानै बैथिं आउट जालांनाय बिदि खालाम सानजा साइडनिफ्राय हाबनानै सोनाब दिगा थिगैनो दंना ओरैजाय साइडआ हाबनानै ओरैजाय थांनाय जानांगोन आरो ना जेनेबा जों होननानै होबाय आरो ओमफ्राय देलायनायाव जोङो 10 मार्क्स होदों 10 मार्क्स देलायनायावबो माने देलायनाया बिराद मोजां स्टेन्डार्ड जानांगोन गोथां बुस्थु बांसिन लानाय जानांगोन अभार देलायनायखौबो जों बाहाय एसे नायनाय जागोन माने बर'निजों सोमोन्दो लानाय बेबायदिजों देलायनाय जानांगोन ओमफ्राय खोदोम थाल बेखौ जों 10 मार्क लानाय जादों खाम बुनायनि बाहेरा गाबा सोरबा सासेया बेलरा गायोबा बाहायबो जों एसे मार्कखौ दाननाय जागोन ओंखायनो मोजाङै थाल लानानै मोसादो फाव फेसन माने एक्सप्रेसन माने मिनिनाय समाव रागा देखायबाबो बाव गोरोबनाय नङा अख्राङाव देखायदोंबा नों हायाव नायोबा बावबो जों एसे मार्कखौ नायनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना एसे खेल ला ओमफ्राय लास्ट फोजोबनाय बाहायबो नोंथांमोना स्टेन्डार्डआव थाबाय माने डिसिप्लिनै जे फोजोबलाङो बेखौ जोङो नायगोन गान ससेयावनो खारलांलाबायबा बाहायबो जों मार्क्सखौ दाननाय जागोन ओंखायनो गासैखौबो बिथिङाव माने जोङो लानानै गासै 50 मार्कनि खालामनाय जादों नोंथांमोननि थाखाय बेस्ट अफ लाक आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन्थों थाइजौगुरि गामिनि बेयाव नुजाफैनो हानाय रायजो राजा बयनिसिमबो गोदान बोसोरनि रंजालि बैसागुनि हामलायनाय आरो अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय बेयाव मोसागिरि बेयाव आंखौ बिजिरगिरि हिसाबै हांख्रायना लाबोनायनि थाखाय बे खुंफुं आफादखौ आं आंनि गोसोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय आरो दा बेयाव जाय मोसागोन मोसागिरिफोर बिसोरखौथ' बिसोरनि सोमोन्दैथ' बेनि सोमोन्दोआवथ' बिथां सिम्पोलानो बुंलांजोबखाबाय आरो दा आं मा बुंबावनो मिथिखायो बिसोरबो बादायगिरिफ्राबो आजिखालि मिथिजोबखासै मारै मारै नियमफोरा दा आं बेखौनो बुंनो सानगोन ड्रेस कस्टिउम आजिखालि बिराद बेखौ नायो आरो एक्सप्रेसन बेखौबो बिराद नायो आरो बिसोरनि बे खानायाव लानाय बेफोरो गासिबो दा गोथां अरिजिनेल जाजोबनांगौ आरो गाननाय जोमनायाबो जोंनि ट्रेडिसनेल अरिजिनेल जानांगौ बेखौनो आं बुंबाय गोजोन्थों